आवथिया बेयो जाबाय गांसे रायथाइ बिदां बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय नीलि प्रभा बर'। फोसावगिरि धीरेन बसुमतारी। बिजाबनि गिबि फोसावनाय दिसेम्बर 2021 इं। बेसेन 100 रां। बे बिजाबाव गासै दों 22 रायथाइफोर दं। गिबि रायथाइनि मुङानो जाबाय बादायनाय मुगायाव बर'फोर। नैथि रायथाइनि मुङानो जाबाय माहारि दानायाव आइजोफोरनि बिफाव। थामथि रायथाइनि मुङानो जाबाय आखल। ब्रैथि रायथाइनि मुङानो जाबाय आथिखालनि फरायसा आरो फोरोंगिरि समाज। बेबायदिनो बेवहाय दों 22 रायथाइफोर दं।